हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबावबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दंजोबो। बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय गोदान आपडेट फैदों लोगोफोर एग्जामनि नोंथांमोना एग्जाम रुटिन डाउनलड खालामनो हामारसिगोन फाइनालि रिलिज जाबाय। नोंथांमोना जायफोर BA B.Sc B.Com खालामगासिनो दङ थार्ड सेमाव बेनो जाबाय रेगुलार एरियार बेटारमेन्ट जायफोरा एग्जाम होगोन थार्ड सेम बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव एग्जाम रुटिन ओंखारबाय नोंथांमोना डाउनलड खालामनो हासिगोन आरो बे एग्जामा जागोन अनलाइन 19 जुलाइनिफ्राय। लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदो आरो बे भिडिअखौ हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो स्टुडेन्टफोरा मिथिनानै रेडि जाना थानो हायो। दा फै लोगोफोर गोबाव खालामालासिनो थांनोसै अफिसियेल वेबसाइटआव। दायो लोगोफोर आं अफिसियेल वेबसाइटआव फैबाय नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनगोन लिंकखौ। दा बेनिफ्राय बे नटिसआ दासो पाब्लिश जादों 7 जुलाइआव जादों नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों। दा बेनो जाबाय BA B.Sc B.Com थार्ड सेम BUनिफ्राय फैनाय। दा जों बेयाव क्लिक खालामसै। दा बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो जोङो अफिसियेल नटिफिकेसन एबा एग्जाम प्रग्राम जोङो डाउनलड खालामना लानो हागोन आरो नोंथांमोना PDF फाइलखौ डाउनलड खालामना ला बे रुटिना दङ भिडिअनि डिसक्रिपसनाव। दा बेनिफ्राय मोजां नोंथांमोना गोसो होना नायदो जायफोरा स्टुडेन्टसफोर। दा नै लोगोफोर बे जाबाय BA B.Sc B.Com थार्ड सेमिस्टार बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जायफोरा रेगुलार एरियार आरो बेटारमेन्ट मोनथामनिबो दंखायो बेयाव खनसेनो फैखाबाय आरो बेयाव बेटस गैया लोगोफोर माने एग्जामा गासैनाबो खनसेनो जासिगोन। दा बेयाव बेटस होनाय गैया। दा बेटस होनाय दङबा 2015, 16, 17 थागौमोन नाथाय बेयाव गैया। डेट मिन्स गासिबो थार्ड सेम एग्जामा जासिगोन 19 जुलाइनिफ्राय। दा टाइमखौ नायदो लोगोफोर टाइमा नै नोंथांमोना मोननै सिट मोनदों। दा बे टाइमा जाबाय फार्स्ट सिटआव दङ 8 AM निफ्राय जागोन बेनिफ्राय 9:30 सिम। दा बेनिफ्राय सेकेन्डआ जाबाय नै बेनो जाबाय 10:30 निफ्राय 12 न'नसिम जागोन आरो। दा बेयाव नोंथांमोना नायना लादो। दा नोंथांमोना साबजेक्टखौ गावबागाव नायना लादो आरो साबजेक्टआ गावबागाव दङ। दा बेनिफ्राय बेखौ डाउनलड खालामनानै गासैखौबो मोनखागोन। इम्परटेन्टखौ नायसैलाय दा बेनिया नट्सखौ नायदो लोगोफोर। दा नाम्बार 1आव प्रेक्टिकेल एग्जामखौ उनावहाय लागोन होनना बुंदों प्रिन्सिपालफोरा बेखौ नटिफाइड खालामगोन जेब्लानोखि जागोन एग्जाम जोबखांना जागोन। बेनिफ्राय गाइडलाइन्स आखियानो थागोन गासिबो स्ट्रिक्ट जागोन होनना बुंदों। दा बेनिफ्राय SOPनि गाइडलाइन्स आखियानो थागोन लोगोफोर अपेन टेक्स्ट बुक एग्जामिनेसन जागोन बियो। दा बेनिफ्राय नोंथांमोना नायदो दानिया माखासे मार्क्सनि खोथा दङ। दा बेनिफ्राय जोङो नायनोसै नाम्बार 7आव लोगोफोर बेयाव दङ। दा जोङो मार्क्सखौ नायोबा नायग्रोनो हागोन बेयाव दङ माखासे पेपार लाइ पेपार मार्क्स थागोन आरो 80, 60, 50, 40 थागोन होनना बुंदों। दा बेनिफ्राय नायदो दा नाम्बार 7आव दङ लोगोफोर नाम्बार 7आव दङ एग्जाम टाइमखौ नोंथांमोनाथ' मिथिखाबाय बेखौ खिथाखाबाय। दा बेनिया कुइसन पेपारखौ माबोरै डाउनलड खालामगोन आरो बबेनिफ्राय डाउनलड खालामगोन नोंथांमोना नैबाव नायना लादो। दा बेयाव नोंथांमोना पर्टेलनिफ्राय बा वेबसाइटनिफ्रायसो कुइसन पेपारखौ डाउनलड खालामनो हागोन गुवाहाटि इउनिभार्सिटि बादि। बेनिफ्राय 8टायाव एग्जाम जायोब्ला नोंथांमोना 7:50 AM आव नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामना लानांगोन कुइसन पेपारखौ। बेनिफ्राय 10:30 आव एग्जाम जायोब्ला नोंथांमोना 10:20 आव बेखौ डाउनलड खालामनो हागोन कुइसन पेपारखौ। आरोबाव नोंथांमोना 8 AM आव जुदि एग्जाम लिरोब्ला नोंथांमोना एन्सार स्क्रिप्ट आपल'ड खालामनाया 9:30 निफ्राय 10:15 AM सिम सोलिगोन नोंथांमोना बेसेबांखिनि टाइम मोनगोन आरो बेनिफ्राय नैबे 10:30 AM नि एग्जामा लोगोफोर 12 निफ्राय 12:45 PM सिम नोंथांमोना आपल'ड खालामनो हागोन। दा बेखौ बुजिबाय। दानिया जों नायनोसै माखासे आरो इन्सट्राक्सन्स नोंथांमोना मिथिखाबाय। दा बेनोसैमोन लोगोफोर बेयाव बेट्सनि सायाव गैया 2015-16 होनाय गैया। डेट मिन्स गासिबो थार्ड सेम एग्जामा जासिगोन। बे जाबाय 19 जुलाइनिफ्राय जासिगोन बड'लेण्ड इउनिभार्सिटिया। दा बेनिसिमबो लोगोफोर नोंथांमोना लाइक खालामदो कमेन्ट खालामदो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामदो आरो बेबायदि आपडेटखौ मोनबाय थागोन जेब्लानोखि गोदान आपडेट फैगोन नोंथांमोन थाबैनो होगोन फार्स्ट सेमनि फैब्ला थाबैनो होगोन लोगोफोर। दा बेनिखायनो भिडिअखौ लाइक खालामदो आरो हानायसेबां भिडिअखौ शेयार खालाम जाहाथे बयबो मिथिनानै एग्जामनि थाखाय रेडि जानो हायो। दा बेनिसिमबो लोगोफोर बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि गोबां डिमान्ड खालामदोंमोन जे आपडेट मोनोब्ला भिडिअ खालाम। दा फाइनालि मोनबाय बेनिखायनो भिडिअ खालामबाय जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ बुजिबाय जानांगौ आरो नोंथांमोना लाइक खालामदो आरो शेयार खालामदो।